दिनै गुवाहाटीआव जब फेयार जागासिनो दङ, जेराव गोबां जब जेरै नार्सिं, आईटी, बेंकिं गोबां जबनि दा एप्लाइ जागासिनो दङ। दिनैल' जागोन बियो, उनावबो जानो हागौ। दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम थागोन। आरो लोगोसे सासे बिसि आरो फिसाय जायबा बोराय आरो बुरै, बिसोर बोराय आरो बुरैया मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै, साहा फुदुंनायनि बाथ्राखौ लानानै बुथारलायनाय जादों। आरो लोगोसे गोबां आपडेटफोर दंबावो। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारा ताज भिभान्ता हटेल खाथियाव जब फेयार जागासिनो दङ। बेहाय गोबां जब क्लास 8 निफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। क्लास 8 निफ्राय लानानै पोस्ट ग्रेजुवेट गोबां बेहाय जबफोर दङ। बेंकिं दङ, आईटीआव दङ, आरो नार्सिं दङ, आरो बिदिनो गोबां दङ। सिकिउरिटि गार्डफोरबो दङ, कल सेन्टारफोरबो दङ। बे एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि सेलेक्ट जायोबाथाय जबखौ मोननाय जागोन। आरो दा बे जागासिनो दङ, नैबे समावबो जागासिनो दङ। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेट। नैबे सानैखौ नाय, बे सानैया बिदा आरो फंबाय सोमोन्दो जायो। बिसोर सानै बिदा फंबाया आसामनि धुबुरीनि, आरो बिसोरो धुबुरी टाउनाव बाइक खावबाय थानो नागिरनाय समाव पुलिसजों रेड हेन्डेड एबा उदाङै एरेस्ट खालामजादों। बिसोर थांनाय दान मोननैसो सिगांनिफ्रायनो गोबां बाइकफोर, गं 20 बाइकफोर खावबोगासिनो दंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। हमजानाय बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय रियाजुल हक आरो साद्दाम हुसैन। बिसोर सानैया गोबां बाइक खावगासिनो दंमोन आरो गोबां मानसिफ्रा बिसोरनि थाखाय जेंनायाव गोलैदोंमोन। माबोरै जेंनायाव गोलैदोंमोन होनबाथाय, बिसोरथ' बाइक खावबाय, खावजाग्राफोरा एकदमबारे टाउनाव दोननानै बाइकखौ खावजाबाथ' थाबायलांखानांगौ जायो। बेबायदिनो पुलिसफोराबो जेंनायाव गोलैदोंमोन। दा हमबाय, बेनो आरो माने निउस बियो। पुलिसखौनो बुथारबाय। बिहाराव जौ फाननाया आयेननि बेरेखा। बेहाय जोंनि आसामनि बायदि बा गुबुन स्टेटनि बायदि वाइन शप गैया, जुमायखौनो फाननो मोना। आरो दा बे समावनो बिहारनि बेगुसरायाव सासे दुथां सुबुङा आयेननि बेरेखा जौ फालांगिरि खालामनो थाखाय गारिजों फैगासिनो दंमोन। बे समाव पुलिसा बिसोरखौ मिथिनानै बा जौ फालांगिरि खालामनायखौ मिथिनानै होसोनानै गारिखौ लाखिनाय समाव फालांगिरिया पुलिसखौ गारिजों सौनानै अन्थाइजों खुबैनानै बुथारदों। गासै 2 पुलिस दंमोन बेहाय, आरो माखासे साइडआव दंमोन। सासेया थैदों आरो सासेया गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय पुलिसखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय पुलिस अफिसारनि मुङा जाबाय SI चौधुरी, आरो गुबुन सासे थैनायनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बिहारावथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ, जौआ आयेननि बेरेखा, फाननो मोनखाया। दानिया फैदो जोंहा जोबथा आपडेट, जाय आपडेटआ जोबोर गिथाव बाथाव। गाजियाबादाव सासे बैसो जानाय सुबुङा गावनि बिसिजों साहा फुदुंनाय बाथ्रानि सायाव नांलाय खमलाय जानानै बिसिखौ सिखाजों 4-5सो गोदोनायाव सुनानै गोदोनाखौ एरख'नानै इनाय बुथारदों। गोदोनायाव ओरै सुदों, 3-4 सुदों, ओमफ्राय आरो गोदोनानि गारामाखौ ओरै बख'दों। बेबायदि जाथाय जादों। उनावहाय पुलिसा फैबाय फिसाज्लाया खोन्थाहरनायनि थाखाय। फिसाज्लाया केस होनायनि उनाव पुलिसा बिफाखौ हमदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सुन्दारी, 50 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्रा फिसायनि मुङा जाबाय धर्मबीर। धर्मबीरनि बैसोखौ फोसावनाय जायाखै। दा बेखौ एरेस्ट खालामबाय। नै बिसोरनो बिसि आरो फिसाय। दा फिसाया जेलाव दङ। आसरित, साहानि थाखायनो मानसि बुथारदों। बेबायदिबो जायो, साहानि थाखायबो जायो। जोंनि आसामाव 10 थाखानि थाखाय बुथारनाय जादोंमोन। बिदिनो गोबां जाथायफोर जायो। दा बेफोर गेदेर बाथ्रा नङा। जायखिजाया साहानि थाखायबो जानो हागौ, अबेबा थाइबानि थाखायबो जानो हागौ, आलु दरसेनि थाखायबो जानो हागौ, फान्थाव दरसेनि थाखायबो जानो हागौ।